Welcome to back Raju Dhonsri YouTube channel. आं गासिखौबो आंनि धनश्री YouTube चेनेलाव गासिखौबो बरायनानै लाबाय। नै जोङो दायो गंसे गामियाव आरो बेयो जाहैबाय खायजामाथि गामि। बे खायजामाथि गामिया मोनसे समाव ओरैबायदि मोजांमोन ग्रोम ग्रोम एखेबारे माइ फोथार माबा माबि ओरैबायदि मोजांमोन। दायो मा जाहैबाय दैनि खुद्रताव बिथांमोनहा थानो हायासै आरोना। मोनसे दैया माने बिसोरखौ सोब गामिखौनो सिलिंखार खालामलांजोबबाय। ओमफ्राय दायो जोंहा बेयाव सासे आयं दङ। दिनै आयंमोना माने बिस्राबो अलरेडि बिथाखौ बेलेगाव लाखाबाय आरो। ओमफ्राय दायो माने बेयाव ओरैनो फार्म हस्टेल थायो। दायो माने बिसिनाव फुख्रि दं, नाबो फिदों खोमा, आंबो थाङिया बिराद गोबाव जाबाय। बेनिखायनो माखासे दिनै मटर लागायनानै फुख्रिखौ सारदों आरो। बेनिनो जोंखौ ना हमनो लेंहरदों। बेनिखायनो आंबो नाखौ हमनो थांनायसै। जोङो नै फैबाय सानै, आंजों साथाम। थौदो बिदिबा बिसिनि जायगाखौबो एसे खोन्थालांसै आं, माबायदि जायगाफ्रा लामाफ्रा माबायदि। आंनिया गावखौ नुवाखै, नै दा नुबाय। दायो खोन्थानोसै आङो। जोङो नैबे लामाजों फैदोंमोन, नैबे लामाजों जों फैबाय। ओमफ्राय ओरैजाय थांबा जरामपुर मोनहैसिगोन। ओमफ्राय दायो नै जोङो नैबे लामाजों थांसिगोन। जायगानि लामाफ्रा माबायदि, बिसिनाव थांनाय लामाया बिदिबा थौदो ना, नायलांबाय थादो माबायदि। अब्ला थौदो जाया नालाय बोरैबा सेरसेजों थांनो खोन्थादोलै बियो लामाया। नोरैसो नै ओरैजायसो थांनांगौ माने दुब्लिजों। आंबो फैफेराखैमोन, दिनैसो फार्स्ट टाइम। माने बेसेराफ्रा गोदो ओरैबायदि ग्रोम ग्रोम गामि दंमोन, खिन्थु दायो खोनानाय बायदिबाथ' बारा गैला, न'खरथाम न'खरब्रैल'सै होननाय बायदि खोनादों आङो थाथारनाया आरो। थांनोसै बेजोंसो ना बेजोंसोमोन रा, बेजोंनो जागोन नामाथाय। लामाखौ आन्दायबाथ' मिथिला। थांलांबाय थानोसै आङो। एसे भिडिअ'आ एसे गोलाव जानो हागौ थेवबाबो। दैलाङाव बिसिना माबोरै फैयोथाय दानो बेबायदि मोजां ओंखारो, गाखोनाफ्रा गोलैनो हागौ। गथे दानि जुगावबो बेबायदि गामि थानाया एसे माने दुखुनांथाव आरो। नै दाना बिदि दालाङाव थांनांगौ जोङो। मोजांखालै दालांखौ, उफाय गैया मा खालामनो। बेबायदि ना हालोदा। आइयो जायगायाव आयंआ थांबाय थायो जोंनाव। ओमफ्राय जोङो दायो फैयै फैयै मोनफैबाय माबानि बिसोर गामिनि रायजोनि मन्दिरखौ आरो। एसे खोन्थाहरलै जारौ रायजोनि मन्दिरखौ। नैबे जाहैबाय बिसोरनि रायजोनि मन्दिरा, एकदम माने दै सेरफोरावनो। ओंखारदोंसो रानि मोजां दा। उफाय गैया माने सासे ओंखारलायनानैसो न'से दंमोन, बिस्राबो थांबाय। ओरैबायदि माने बेयावनो दै, ओमफ्राय ओरैजाय न'मोन आरो ना। माने दैलाङाव बियो ओरैबायदि दै जायो नालाय सोब लोमजोबो आरो। ओरैजाय मोनसे नै बिराद माने दुखुनांथाव बाथ्रा आरो। बेयाव जोंहा बर' मिडियाम स्कुल मोनसे दंमोन, नै बे स्कुला आरो। आं एसे जुम खालामना खोन्थानि। नैबे स्कुला बर' मिडियाममोन आरो। बेबो मा खालामनो उफाय गैया, स्टुडेन्टबो गैला, गामियाबो खारलांजोब्बाय, रावबो गथ' गैला। होमबालाय मा जागोन नङा होमबा। बेखौथ' माने स्कुलावथ' सोर फैनो दा, मास्टारा मालाय हारसिं फैना मा खालामनो स्टुडेन्ट गैयाबालाय। बिदि आरो माने काहिनि। ओमफ्राय नै माथो ना हमग्राफ्रालाय ना हमबाय नामा? हमबायानो? हमथ'वाखै। नै बिसिनावनो जों आयं मोननावनो आरो। फैबाय ओरैजाय नै जों फैयै फैयै मोनफैबाय आरो दायो। एबार ना हमनो खोन्थानोसै, दैया रानदों रानाखै। आइया एबार खोन्थानोसै। जोङो फैयै फैयै मोनफैबाय आरो दायो। नै बिस्रानावनो, बे जोंनि फंबायलै, आंनि फंबाय। मा दुगैखांबाय नामा ना हमालासिनो दुगैबायनो? ना हमखांबाय नामा? हमाखै। ओरैजाय मोनफैबाय। बिसोरलाय माथाय, बिसोरबो ना हमग्रासो ना माग्रासोथाय बेखौथ' मिथिला। बिसोरबो ना हमग्रासो? बैयावसो। दैलाङाव माबायदि दै जायो? दैया बहुत जायो दा, आन्थुसे जायो न' सिङाव। बेयाव नोंसोर गिला ओमफ्राय? गियो, मौ थागोन मौ मागोन जागोन आरो। दैलां समावल'सो जायोना, ओमफ्राय मेसेङावथ' जाया। मेसेङाव जाया, बे एसे मोजां नै मेसेङा। मेसेङाव ना? एबार आं खोन्थानोसै। नैलै जोंना आयं बुरिया ओंखाम जानो जायाखै? गैलाहाय, नै बिसिम जायो।
ओमफ्राय इयाव बारहां जायो बारहां जायो आरो ना ओमफ्राय ओइ फायखानाया जोंनो हरा ओमफ्राय दैयावसो खियो दैयावसो खियोना दैलाङाव माथो खालामनो थांनोबो हायाबा बे दैया ओरै खारबोजोबो नालाय खिया थाल्ला साफा थांजोबबाय ओमफ्राय दा खि गैथ'आ आरो मेसेङाव खिनायल' आं बुरैया जोंना नै बुरिथारबायलै खामानियानो खारायानो ओमफ्राय नै आं बोराया ओंखाम जानो जायाखै ओंखाम जाखांबाय नैलै आं बोरायाबो एकदम नै खानाय थानाय मुनजोब्बाय गैलालै खानाय मुनजोब्बाय नोंलाय माला फैनाय माजों फैनाय हारसिं फैदों बोराव मेदालाय मा खालामदों एबार आङो मेन जायगायाव थांसै र' ना सारनाय जायगाखौ खोन्थानोसै आङो माजों सारदोंथाय एबारनि माथो दैयानो जेबो जायाखै दाबो नाखौ एबार खोन्थानोसै माबायदि नै नाया माने ससे थेख'नानै सारबाय माने ओरैजाय खावसे रानबाय नोंसोरलाय माला मोनफैखो नै ना हमग्राफ्रा दानि बावैसो हमजायाखै एसे नांबावगोन आधा घन्टा माला फैनोलाय खैथानिफ्राय सारनाय फुंनि 4टानिफ्राय फुंनि 4टानिफ्राय एक घन्टा फुंनि 4टानिफ्राय बा दा खैथा जाखोलै 3 घन्टा आरो घन्टासो लाबावगोन ना नाया दंना गैया नायाथ' दङ सिंगि मागुर ना गोरिफोर दं सल दङ थाइलेण्ड दङ नायनोसै एबार हमनाय नायनोसै माबायदि नङा होमबा ओरैजाय एकदम दैलाङाव ओरैजाय दैया ना बेयाव मा जायोलै दैलाङाव दै जाजोबो ना गुफुरल' नानिया बारलि ना बारलिसो इयो दिखांनो थादों ओं कई लोग ये देख सकते हैं कितना बड़ा मछली है ओरै फारसे बारियाव हमबोबाय बुस्थु इयो माजोंहाय मा बियो दै ओमफ्राय ना सिंगि गावबायखौ होनांगौ अ हामो आदसा ना सिंगियाव माने संख्रिजों दै गुदुंजों दांबा हामोनो माने मिन्थियामोनलां जाय खोन्थानो र' एसे थांगासिनो आं आदायाबो नै ना हमनो नागिरदों माबायदि ना हमो बेखौ नायनां Hết, 제부 제가 가본 남군 가본 후는. 어, 살래. 나라이. 어이, 나라이. माने मेन बासआनो दसेयावनो नाया नों खाना हाब्रुआव नों आथिं आखाना बिनिफ्रायनो हानो रोङो नोङो आथिं बख'योबा हाब्रुखौ ओरै फबना गारबोगोन दे नाया आरो फबनालायगोन ना आंनिया थ' गैया गैनायालाय ओंखायनोथ' नोंनि आथिंनिखौ नों फबना गारबोखा नोंनि आथिङाव फबबालाय मादि थेवो नोंना नै सेरावजोब मिथिबाय मिथिबाय ना गावनाया माबायदि जायो दिनै मिथिदों नों मालाबा ना हमफेरदों जानो नै ना गावनाया थैया मादि गदों नै हा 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 माबायदि बिसलै इखौ जाखोथारगोन आं दा र' इयाव गोरोङा फैयाबा जालालै होबायानो नै गुदुंलांबाय आंखौ आथिङावनो बख'नो हाबावगोन नै ओइ र' बाबा नै मारिखौ हमथारबाय आं दाबो या होबाय आंखौ आखायाव होबाबो नै मारिखौ हमथारबाय आं बेलेग नाया होबाय आंखौ सिंगिया दाबायदि आलु बायलै हाबाब आयौ सादों आयौ जाला नै मोजाङै थांबाय होमबा होबाय माला मोजाङैनो एबार फिनिशिंलै बियो हमो बेसे बुरजा मोनखोलै खोन्थानोसै
हमखानानै जमा दोननानै ना हमग्राफोरखौ एसे मोजां खोन्थासै आं नोंसोरनोमोन ना हमग्राफ्रा आंनिसो जोब्बायना बे फिनिसिं ना खै कुइन्टलसो जागोनब्रा कुइन्टलसो ना देलाय एसे आवलायनायलाय खोन्थानां माबायदि बेसे बुरजा जाखो नै नाया एकदमबारे सिंगि मागुर ओरैबायदि नुदोंना कुइन्टल जागोन ना जानांगौ ना मा नालै इयो सिंगि मागुर गोजा ना ओमफ्राय सल सिंगि ओमफ्राय मागुर मोजां मोजां ना आंनावबो गोगोम गावबाय खिन्थु सोर सोर बेसे गावजाखोथाय नुदों नाया मोजां मारलै खिन्थु खस्थ'लै ना सारनायाबो गावजाजोब्बाय नोंनाव बेसेबां हाबखो मासेल' हाब इसोर रोंगौमारलै मानसिफ्रा ना हमनो रोंमारगौ नोंसिनाव बेसेबां हाबखो सुवा आंनाव मासे हाबदों मासेल'थार बाजेनावलाय मानैथार बाब बोरै बाजेनावलाय बाजे दुगैबायसो माथो माबेसे गावखो मासे गावाखै आदानाव माबेसे गावखो हायज्रिदोंल' ना हमनो रोंमारगौलै मा नों मानसिया मालिकनावलाय हायज्रिदोंल'थार नोंसोर सावजाला जोब्बायलै नाखौ नों सावजाला जोब्बायलै नै सोर सोर बेसेबा बुरजा गावजाखो मुन्जा बेसे बुरजा गावजाखो खेबसे गावजादों ओमफ्राय खेबसे गावजादों ओमफ्राय दहाय ना हमनाया खेबसे गावजाबावदों खेबनै खेबनै होनना बुङो खायजामाथि गोदो माने ओरैबायदि ग्रोम ग्रोम रायजोमोन हाबाब खिन्थु दैनि थाखाय मा खालामनो गैला आं दहायनो खोन्थाखाबाय नङा होमबा दायो बेयाव न'खरबेसे दंबायलै नोंसिनाव न'खरथामल'सै गासै न'खरबेसेमोन गासै 25मोन 25मोन ना सोब थांजोब्बाय आरो ना गोजौआव ओरै दावखोजोब्बाय नोंसोरबोथ' थांबाय खोमा थांबाय गासिबो थांजोब्बाय ना फैयो मंगलबारबा फैयो गासिबो रायजोफोरा फैजोबो आरो रायजोनि खामानि दामानिबा बयबो ज' जाजोबो गामिया एसे गोजान जाबाय आरो सलसलि ओरैजाय माने बार'फिया ओरै जयरामपुर माने हदखौनो माने फिदिंजोबनाय जाबाय आरो जोंना गामिया सोब रानलाजोब्बाय आरो होमबा थेवबा माने सप्तासेनि बारा नांगौ गिदिंनो गोजान जाबाय ना गोजान जाबाय थेवबा माने दैज्लांफ्रावथ' बेयाव फामु स्टाइल बायदि थायोना फामु स्टाइल बायदि थायो माइ गायनांगौ जायो नालाय माइ हानाय गायनायाव खोनाबायना मोनसे समाव ओरैबायदि ग्रोम ग्रोम प्रसेस गर दंमोननो दायो मा जाखो थानो हायिनि थाखाय माने गाव गावबागावथ' थानाय जायगा सिथाय नागिरनांगोन ना बेनिखायनो गाव गावबागाव माने सिथाय बिथि लानानै थांजोब्बाय आरो दायो माने न'खरथामल'सैनो इभेन न'खरथामबाबो माने बेयाव पारमानेन्ट नंथारा आरो माने बिसोरबो गावसोरनि बिथानि थाखाय अलरेडि बेलेगाव लाखाबाय ओमफ्राय जास्ट माने बेयाव ओरैनो जेनेबा खेथि फोथारानो बेयावखा नालाय बेयाव जास्ट माने बिसोरो फामु स्टाइल बायदिसो थायो आरो थौदो बिदिबा लोगोफोर दिनै आं माखासे ना हमनाय आरो माखासे गामिनि थासारिफोरखौबो एसे खोन्थाबाय नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोजां मोनखो मोजां मोनदोंना गाज्रि मोनखो आंथ' मिथिला मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोसे लास्टआव साबसक्राइब खालामनानै हो चेनेलखौ जाहाथे सिगाङाव दावगालांबाय थानो हायो